बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला थुक्राझार VCDCनि सिङाव थानाय आइफवालि पिकनिक स्पट होनो जायखौ नोंथांमोना निसय मिथिखाबाय बा खोनाखाबाय जानांगौ बियो अबाव। दा जायगायाबो ओरैबायदि मोजां, दा नोंथांमोना फैनानैहाय भिजिट खालामफैनो हागोन, बेयाव दावबायफैनो हागोन, बेयाव बेबायदिनो लावखार ओंखाम जाफैनो हागोन। दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायगासिनो दं, नायलांनो हागोन। दा नायदोनो जिथुनाखि आइ नदि ब्रिज बियो बेनो दायो गोदानै बानायजानाय जाबाय नै, ओरैबायदि मोजां जाबाय, मजबुत जाबाय। अनलि बेखौहाय माने अपेनिं खालामोल' नांसै, मानो होनना बुङोब्ला बाखि गासैबो खामानिफ्रा जाजोब्बाय आरो दा एसे साइड आखान्थि दङ, बेखौ बानायगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे बेयावहाय गोबांथार दावबायफैनाय मानसिफोरा बेयाव बेबायदि दुगैदों, बेबायदि बेंगलनिफ्रायनो। दा बेंगलनिफ्रायनो आं इसोरजों एसे रायलायनोसै आरो ओमफ्राय ओरैहाय दंफैयो नै बिनानावमोन वेस्ट पाटाबारिनि। आदसा, ओमफ्राय बे आइफवालि पिकनिक स्पटआव बेरायफैनानै फिलिंस माबायदि मोनदों दिनैनि दिनाव? दिनैनि दिनाव फार्स्टखाय बिराद एक्साइटेड जादों, ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरो। ओमफ्राय जों फैबाय थाखायो, लकेलनिनो थानालाय, ओमफ्राय जों पिकनिक जाफैबाय थाखायो। ओमफ्राय बेयाव फैनानै आंहा साबसक्राइबार मोनफैबाय नै। आदानि गेजेरजोंबो जायफ्रा आदानि भिउवार्सफोर आंखौहाय सापर्ट खालामदों, पबन आर्ट्स ब्लगखौ। आदसा, चेनेल दं ने बिनानाव? निउ मेम्बार इन इउटिउब। आंनि मबाइलखौ सिख'नानै साबस्क्राइब खालामगासिनो। आदानिखौबो आं साबस्क्राइब खालामबाय, आंनिखौबो खालामदो, आरो बिनि लोगोफ्राबो आंनिखौ। ओमफ्राय आं बेखौनो बुंगोन जाहैबाय, जेनेबा जिथुनाखि आंनि फलोवार्सफोर नैबे बिनानावनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होयो। मानो होनना बुङोब्ला रायजो राजानि अनसायनाय नांगौ। दा बिसोरो बेबायदिनो अनसायनाय मोननानै जेन दावगालांनो हायो, दा बेफोरबायदि आरो। दा नै ओरैहाय नै गोबांथार दुगैफैदों आरो नै नायदो। এই নদীখন হৈছে ভূটানৰ পৰা এখন প্ৰবাহিত নদী। এই নদীখনত আপোনাৰ আই নদী বুলি কোৱা হয়। এই নদীখনত যেতিয়া বাৰিষা কালি আহে পুৰা আপোনাৰ গোটেই নদীখন ভৰপূৰ হৈ যায়। কিন্তু খৰালিত ইয়াত আপোনাৰ পিকনিক বা আপুনি কিবা ধৰণৰ গেট টুগেডাৰ কৰিবৰ কাৰণে এখন সুন্দৰ ঠাই, আৰু ইয়াতে এক সুন্দৰ পিকনিক স্পট তেওঁলোকে এৰেঞ্জ কৰিছে। ইয়াতে আহি প্ৰত্যেকজন অসমৰ পৰা যিকোনো অসমীয়া মানুহে বা যিকোনো আমাৰ অসমত বসবাস কৰা প্ৰত্যেকগৰাকী মানুহে আহি ইয়াত পিকনিক খাবৰ কাৰণে এক উপযুক্ত ঠাই। ইয়াত ছেফটি, ইয়াত মানে আপোনাৰ নিৰাপত্তাৰ কাৰণে কোনো সমস্যা নাই, আৰু ইয়াৰ গাঁৱৰ মানুহৰ পৰা আৰম্ভ কৰি ওচৰৰ পাজৰৰ সকলো মানুহে ধুনীয়া সহযোগিতা কৰে। মই অসমৰ প্ৰত্যেকগৰাকী ব্যক্তিক কওঁ, এই আইফৱালি পিকনিক স্পটলৈ এবাৰ আহক, আপোনালোকে ভাল পাব আহি। दा नायदो नै गेटआ बेबायदि बानायनाय जाबाय, आइफवालि पिकनिक स्पट वेलकाम बरायबाय। दा बेबायदि बयबो लैहोर फैनानै बेयावहाय पिकनिक जाफैनो हागोन। ओमफ्राय नै ओरैबायदि मोजां, ओरैबायदि ग्रीन, ओरैबायदि क्लीन जायगाया, सारिगिदिं जेरैबो बैग्रि सायख्लुम, जा मोजां आरोखि ना पिकनिक जानो थाखाय। ओमफ्राय नै ओरैहाय बेफोरबायदि मोनसे सेल्फि पइन्ट बानायनानै होदों। ओरैहाय नै बेबायदिनो गोबांथार मोनथाम मोनब्रै गाबनि बेफोरबायदि फिरफिला बिरहोनाय जादों। दा बेबायदि आरो ओमफ्राय नै ओरैहाय बेबायदि हेवहा बायदिसिना उन्दै गथ'फोरनि थाखायहाय गेलेनो फेसिलिटि बानायनानै होनाय जादों। नै ओरैहाय नायदो। ओमफ्राय बैयावनो दुम्रुथला बाजार दं, जिथुनाखि सप्तायाव खेबसे जायो बुधबार दिनाव गोदानै बाजार। बियो बेबायदिनो जानाय लोंनाय बेदर फिसा गासैबो मोनजाजोबो बे बाजाराव। दिनै बुधबार दिन, दिनै जादोंमोन। ओमफ्राय बेयावहाय मैसो बेदरनिफ्राय लानानै टटेलि मोनजाजोबो। दा गोबांथार बेबायदि दावबायफैजेनबाय नै, माखासे बेफोरबायदि दखान होनो थाखाय न' बानायफैजेनबाय। मानो होनना बुङोब्ला जास्ट दिनैसो खुलिदों नालाय। दा नै बेबायदि ग्रीन ओरैबायदि मोजांखा जायगाया। ओमफ्राय नै बेयावहाय आइ नदि दै, ओरैबायदि मोजां, दुगैनोबो मोजां फेसिलिटि, मानगोनां बे आइफवालि पिकनिक स्पटनि एडभाइजार आदा दं। ओमफ्राय ओरैहाय नै आदा सासे दंबावो, आदायाबो प्रेसिडेन्ट आरो। दा आङो मानगोनां एडभाइजार आदानिफ्राय मिथिना लागोन जे दिनैनि नोंसिनि बे आइफवालि पिकनिक स्पटआ अपेनिं खालामजानाय जाबाय, बेखौहाय दिनैहाय माबायदि खालामलांनाय जाखो जेनेबा? दिनैहाय जोङो बे आइफवालि पिकनिक स्पटखौ जोङो सानथाम सानब्रैनि आगोलनो जोङो फोसाबबोनाय जाबाय। थांनाय बोसोरनि बायदिनो जों देग्लायबो बे हाबाफारिखौहाय जाफुंहोनो थाखायहाय जोङो आखायाव लादों बे पिकनिक स्पटखौ। दा बेनिखायनो बेवहाय जोङो सासे आलासि गोनांथि जानायलाय जोङो चिरां सिडलिनि सार बिदुआखौ जोङो दिनै लिंहरनानै जोंनि नैबे आइफवालि पिकनिक स्पटखौ मुखुलि एबा फिथा हास'नानै होनाय जाबाय। ओमफ्राय दा जेनेबा थांनाय बोसोरावहाय गोबांथार बड' सावथुन मुलुगनि माखासे आर्टिस्टफोरखौबो लाबोनाय जादोंमोन। ओमफ्राय देग्लायनि बोसोराव बेबायदियै अपेनिं खालामजानाय जायाखिसै नामा जेनेबा? औ नंगौ, बे सोंनाया थारानो। माने देग्लायनि बोसोराव जोङो आइफवालि पिकनिक स्पटखौल' जोङो फिथा हास'नानै मुखुलि खालामनाय जाबाय।
आरो बेबायदि मोनसे प्रग्राम एबा कालचारखौहाय जोङो लाबोनाय जायाखिसै एबा जोंनो माखासे सरकारनि नियम निथिनि गेजेरजों बेखौहाय पारमिसनबो होनाय जायाखै आरो गुबुन गुबुन पिकनिक स्पटफ्राबो बेबायदि माबाखौ मोनाखै दा बेनिखायनो जोंबो जास्ट जोङो माबाखौल' फिथा हासुनानै बेखौ जाबाय आदसा ओमफ्राय जेनेबा सिगांफोर बेवहाय माखासे गोबांथार पिकनिक जाग्राफोर दावबायारिफ्रा माबायदि फैनाय जादोंमोन सिगाङावथ' फैदों जोङो फ्राय 2019-20 21 बेफोरावहाय जों पिकनिक खालामबोदों नालाय जोङो दा बै समावहाय फैदों गोजों जाफैदों बङाइगाव माबानिफ्रायबो फैदों गसाइगाव क'क्राझार फैदों दाबो नै सापागुरि दंजोबो दा बे हिसाबैनो थांनाय बोसोरफ्राव बिदिनो जाफैदों देग्लायबो निश्चय जाफैगोन बेखौ जोङो आसा दङ आरो देग्लायनि माबाया दृश्यआ आरो बेलेगसिनबाव देग्लायनि दृश्यआ जाहैबाय जे जोंहा दालाङा कमप्लिट जानो हमबाय मानसिफोर थाबायजोब्बाय बे सेरावनो आइफवालि ब्रिज सेरावनो जों आइफवालि ब्रिजखौ बानायनाय जादों लोगोसे ओरैहाय दुमफु बाजार गोदान खुलिनाय जाबाय बेवहायबो जोबोद मानसि जादों आरो दिनैनोमोन दिनावहाय सप्तायाव खेबसे लादों मानसि जादों बाजारा सप्तायाव खनसे जाबाय दा बे हिसाबैनो जोंनि आइफवालि पिकनिक स्पटआ देग्लायहाय आरो साबसिन हामसिनैसो जागोन बेखौ जों मिजिंथिदों ओमफ्राय जिथुनाखि बेयावहाय पिकनिक जाफैग्रा दावबायारिफोर बिसोरनि थाखाय लोंग्रा दैनि थाखाय माबायदि फेसिलिटि खालामना होनाय जादों बेखौहाय जोंनिया आवगोलनि बायदिनो जोङो लोंग्रा दै बानायना होदों आरो जोंहा फायखाना दं साफ्रामग्रा दं ओमफ्राय लोंग्रा दैया दंखल मोननै जों बानायना होखाबाय दा लोंनाय दैफोरनि थाखाय माबा गैया ओमफ्राय बिदिनो जोंहा लेट्रिनाबो दंखायो जों बानायना होखाबाय बेनिखायनो बेवहाय पिकनिक जानो फैयोब्ला जेबो उसुबिदा गैया साफ्रोमबो पिकनिक जाग्रा रायजो राजाफ्रा बयबो लैहोर लैहोर फैनो हागोन जोंनि कमिटिनिफ्राय बे हांख्रायनाय दं दा गोजोननाय थाबाय बेखिनि मेसेजखौ रायजो राजानिसिम मिथिहरनायनि थाखाय